ग्राबो ओंखारलायबाय आजिखालि गिप्सिखौबो ओंखारलायबाय खावबाबो एखेसो नों थांग्रोलाय दसा मोख्रेब 저랩하게 성의대사 시킵시고 와 치라 하? 동아리야 마이 새끼 성속 시필라크 샤탐 삼르씩 시작이나마 잘게 타달라 와 타랑 비자격 दुखुनांथाव खौरां सासे साइन्स फरायग्रा फरायसाया गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय सार्कस्पिका होगेसौ बियार बिलजों समान पावरफुल थारमोन सुरबिलाय माबे मानोमोन